रायजोफोर नैबे जाबाय मा होनोमोनलाय बेखौ कक'आ चकलेट फिथाइ आरोना नै बिराद बरियानो थायबाय बियो माने इस्कस बायदि आरोना नैबे जाहैबाय आरो मा होनना बुङो बेखौ भेनिला नायदो नै बरिया थायखायोना खुलुमबाय रायजोफोर फिन खेबसे बरायबाय बयखौबो हेलौ माबोरै दं आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दङ जानांगौ तो नैबे समावहाय आङो ब्लग हिसाबैनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरो लोगोसे आपडेट्सबो होलांगासिनो दङ मोननैसो आपडेट्स लानानै फैदों आरो मिथिखानाय लेटलिबाबो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन तो बिदिब्ला जागायलांदिनि आङो आपडेट्सखौ एसे उनावहाय लाबोगोन आरो लाबोगासिनो दङ तो दा आङो एसे बारियाव हाबनोसैलाय रायजोफोर तो माथो खालामबाय थाबावनो ना दसे बारियाव हाबनानै एसे भिडिअस खालामनानै आङो नोंथांमोननो दिन्थिनोसैलाय आरो आंनिया समा बारा गोबाव गैला थांफिनथारनोसै आरो बारा दिन थानो मोनखाया न'आवहाय तो खैदिनथो आरो थानो मोनबावगोन ना स' बेखायनो आङो दिनै सुंद'हैब्लाबो नैबे बारिनि एसे बागानखौनो फिसाब्लाबो लाबोसाबलायबाय आरोना एसे दिन्थिलांगोन रायजोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय नै एसे ड्रेगनखौनो दिन्थिनो लासाबलायबाय आरोना ड्रेगना थायहांलायबाय तो खायफा दाखालि आङो दिन्थिनाय समाव फिथाइ गैयामोन आरो दिनैहायथ' नै फिथाइया नै गाहायाव बरियानो मैथा बांगाल सिङाव थिखांनोसो हानाय नङा बारा देरोब्ला सान्दुङा जा मोजां खालै दिनै नैबे साइडना थायथ'वाखै दै नैबे साइडआ थायथ'वाखै फैगोन बोसोरावसो मा जायो आयु हाग्रायाबो ओरैबायदि हाग्रा जाबाय बेफोरखौ साफा खालामनांगौ ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय नै बेबोलै थाइसे नै बरियानो देरबोबाय नै बेबो नै एबारावहाय थायसाबदों दै ड्रेगनाबो थायाखै नङा फिथाइ जाजोब्बाय आरो फ्राय आरो बिबार ओंखारबोगासिनो माखासे गोजासो जालाजोब्बाय दैनि थाखायसो जाखो ना अखानि थाखायसो जागोन मिथिला आङो बे साननैसोआव एसे सान्दुं दुंदों एसे मोजां जागोन आरोना दिन्थिलांगासिनो नैबेयाव नै थाइसे बरिया देरबाय नै नैबेखौ हास'नानै होनांगौमोनलै एसे बिबारखौ फ्राय हाग्रा नुजोब्बायलै नै ओरैबायदि हाग्रा साफा खालामजोबनांगौ बेयाव गैया बै नैबे दासो एसे रोदोमबोदों बेहाय बिबार थमेन ओंखारदों आरोना फिथाइयाथ' फ्राय जाबायानोलै गोदै जागोनलै एबार फिथाइया सान्दुं मोनबा नै देरहांबायानो 100 ग्रामसोनि बारासो जाबावगोन नैबे फैगासिनो आङो दाखालि दिन्थिबा बारा गैयामोन तो सोरबा दाबो नै थमेन बोहांदों बिबार फिसानो बेयावबो नै थाइसे एकदम बरियानो नै बेयावबो दं गाहायाव नैबे जाथि जानायखौ हमनो हायासै आं नैफोर नै जाथि जाजोब्बायना खामानि गैलालै बे नैबेबो जाथि जाजोब्बाय नै नैबेखौ एसे खेमसिजों बेहाय हानानै होनांगोन देरहांबायलै फिथाइफ्रा मोनजासिगोन आरो ओंखारबोबावदोंसो नै बेफोर गासिबो जाजोबगोन नै फुरा ओंखारबोगासिनो ख्रि नै बिथिंबो बेयावथ' फ्राय फिथाइ जाबायानो नै लोगोफोर आङो दिनैहाय बारा गोलाव खालामनो सानाखै भिडिअखौ सब गोलाव जालाङो बांद्राय दिन्थिजोब्बाय थाला आरोना नै बिथिं नै बरियानो फिथाइ जाबाय बेखौ गासिबो लाजोब्बाय नै फिथाइयाहाय बारा दिन्थिजोबला आरोना बेखिनियानो आरो गोजौ दंबावोसो नै ओंखारबोगासिनो एबाराव 6 बार 7 बार खमबाबो माने थायखायो स' बिथिंजाय भेनिला दं नैबे भेनिला दाखालिबो आङो दिन्थिखादोंमोन आरोना स' नैबे फुलि भेनिलानि
थ' बेखौहाय नांगौबा मोनो आरोना अर्डार खालामनो हायो मुल्यबान बेबो बिराद बे जाबाय भेनिला बिराद बरियानो मानबायबाय ओरैबायदि मानबायबोजोब्बाय नै जौबायानो आरोना गाहायदो औवासो लागायना होनाय जादों बेयाव फुरा मानफबजोब्बाय खिन्थु बेबो नै मानजोब्बायानो आरो गोजौ गोजौ जाबोबायानो नायदो नै बिराद बरिया मानलाजोब्बाय नै बिथिंबो खुन्था लागायना होनाय जादों भेनिलानि फुलि नैबे जाबाय चक्लेट कक'आ रायजोफोर बे एसे फिसा बागानखौनो आङो दिन्थिसाबलायबाय बिदिनोसै बोथोरा जोबोद गरम दिनै थेवबो एसे सायहायालाय दङ आरोना आंना फोथारावबो हाबनो दंबावोमोन हायाखै आं दिनैसिमबो एसे दुरबलनि थाखायनो दासिमबो माने फोथाराव थांनो हायाखै खोथिया आंना अलरेडि फोनाय जाखाबाय आरोना एसे एसे जौबायानो थ' साननैसोनि उनाव हाबनोसै बारा दिन गैला आरो 10 दिनसोल'सो थानो मोनगोन बायदि मोनदों न' फारसे थ' जेन हक रायजोफोर भिडिअ'आ गोलाव जायो बांद्राय बुंबाय थाबाबो थ' बिनि थाखायनो आङो भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाखै थ' आपडेट्सआ बेनोमोन जोंहा जिथुनाखि PM किसान जितु 20 नाम्बार इनस्टलमेन्ट ना थ' जोङो मिथिनो मोन्दों निउस ओंखारबोगासिनो एसे थ' जोङो मिथिनो मोननायबा जुननि जोंहा फार्स्ट उइक बा सेकेन्ड उइक फार्स्ट उइकआवनो हाबनायनि चान्स दङ आरोना थ' 2000 जोङो लानो थाखाय एसे रेडि जाखादो आरो जोङो मावनांगौ हाबाफोरखौ मावनानै लाखादो जोंना एकाउन्टआ जुदि गासिबो थिगैनो दं अके दङब्लाथ' आरो अकेसै दा अके गैयाबा अके खालामनानै लायोब्लानो जाबाय दा मोननो थांगासिनो बारा दिन गैला आरो थ' बे मासाथ' जोबसिगोनानो मेया नै जुन फैनो थांगासिनो दं थ' 2000 मोनसिगोन बयबो नेनानै थादो आरो बारा दिन गैला आरो लोगोसे आपडेट्सआ बे दंबावोमोन जोंहा जिथुनाखि CM-AAA थ' गेजेरावहाय रिएप्लाइ जाफिनदोंमोन दा मा जाखो आरो सिरि थानायसो नुबाय माथो ना फैसाफोरखौनो होनो हाला नामा सरकारा ना मोनगोन ना मोनला जोङो समासो खिन्थासिगोन आरोना गोबां दिन नेबाय आरो बानायबो मोनबाय माखासे माने निउसफोरा गोबांथार साननैसो दामै दा सिरि माथो बुंबावनो थ' साननैसो नेबावदिनि गासिबो इलेक्सन खाथियावसो मोनहैजोबसिगोन नामा मिथिला आसनिफोरा थ' रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन आङो नेक्स्ट टाइम बेबायदिनो आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैनो सेस्था खालामगोन आङो दिनैहाय एसे जिथुनाखि बागानखौ देखायबाय थ' बेवहाय जोंहा कक'आ दं चक्लेट आरो बेजों लोगोसे भेनिला दङ आरो बेजों लोगोसे ड्रेगनबो दंफायो आरो फ्राय ड्रेगनाथ' जोंहा फुरानायानो जाबाय नैबे ड्रेगन खेथिया गोबां जाखाबाय नाथाय जोंनियाव दा मार सोलिनाया चक्लेट दै कक'आ दा ओरैबायदि डिमान्ड पुरा सोलिगासिनो दङ ना मार्केटावबो एकदम नांगौ आरो नांगौ दा कक'आजोंबो जोङो आर्निं खालामनो हायो गोबांथार थायो ना जोबोद इन्टारेस्टिं खेथि मावोबाथ' आरो खेथिजोंबो आर्निं खालामनो हायो आजिखालि लोगोसे भेनिला जोंनो बेफोर आबादखौ मावनो थाखाय बांद्राय हा नाङा खम हायावनो गय बागानफ्राव गय सिं गासिबो गायना होजोबनो हायो थ' चक्लेट दं चक्लेटखौबो गायनो थाखाय बारियावलाय बेसेबां नांगौ आधा बिगासो हा ना एसेल' हायावनो खरलेबसे हायावनो गोबां आर्निं खालामनो हायो नाथाय नेनांगोन एसे लोगो जोङो फैसा मोना गासैबो खामानियावनो मोना जों एसे नेनो गोनां जाखायो 3 बोसोर 4 बोसोरखौ नेखानांगोन थ' बिनि उननिफ्राय स्टार्ट जागोन फैसाया फैबाय थानाय ना थ' नांगौबा लानो हायो मोजां फुलि दङ आरो लोगोसे भेनिलाखौथ' मिथिखायो नाथाय दा जों साननो हागौ नैबे समावहाय गायनाय समाव
बिनि मार्केटआ माहाय फैगोन आरो माहाय फानगोन जोङो बेखौ एसे कनफिउस जायोना रावबोआनो गायाखै गोबां खम माबोरै सेल खालामगोन मार्केटआ बबेयाव नाथाय मार्केटनि टेनसन लानो गोनां गैया इन्टारनेशनेल मार्केट थ' बेबायदिनो दिनै सानफा एफा जुदि गायलांबाय थायोब्ला निस्सय अट'मेटिक माने लांग्रायाबो ओंखारगोन आरो बर्थमानबो लांगासिनोखा जोङो हैनोबो हायो ना भेनिलाखौथ' जोङो मिथिखायो गोबां मोजां मोजां बुस्थुफोराव बाहायो बेखौहाय केकफोरावबो बाहायो गोबां बुस्थु बानायो बेनि ना मेडिसिन बायदिसिना आरो दामखौथ' मिथिखायो ओरैबायदि डेन्जार दामखा ना थाइबाय गोबांफोरना बेबायदिनो थाइहांबाय थाइसिगोन आरो लासै लासैनो जुदि बयबो गायलाङोब्ला मार्केटआ आरामाव फैगोन सिन्था खालामनो गोनां गैया थ' ड्रेगनाथ' आरो बिदिनोसै जायगायावनो जोबखायो जानाय एसे एनैफ्रा जोबखायो थ' आर्निं खालामनो हायो गरफा गरनै बेबायदिनो खेथिफोर मावनानैबो आरोना खम एसेल' माने हायाव आरो जोङो मिथिनो मोनो चक्लेटआथ' थाइसे फिथाइयावनो 60-70 गाहाम डिमान्ड ना थ' आर्निं खालामनो हायो बेजोंबो नांगौबा लानो हागोन मोजां फुलि दङ आरो जोंहा नैबे भेनिला आरो चक्लेटखौ बांसिनै माथा मारिनांगौ आरोना ड्रेगनाथ' एसे फुराना जाबाय दा जेन' हक रायजोफोर आङो दिनैहाय बेसेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय